चिराङाव ल'कसभा बिसायख'थिनि बारा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बारनो हमदों। ल'कसभा बिसायख'थिनि थाखाय चिरां जिल्लायाव जानजि खाफ्रादों इउपिपिएल राजखान्थि दोलोआ। ल'कसभा बिसायख'थिनि लोब्बायै चिराङाव इउपिपिएल दोलोनि बाइक रेलि। गोजोन आरो जौगाथायखौ मोनदांनाय आरो फैगौ एमपि बिसायख'थिखौ बरायनानै 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव दिनै बाइक रेलि खालामदों। फैगौ एमपि बिसायख'थिया खुंजानो गेजेराव दानसेल' दंसै। बेनि गेजेरावनो गावबागाव राजखान्थि दोलोफ्रा गावबागावनि बिजाथिफोरखौ फोसावथ'वाखैब्लाबो गावबागावनि दोलोनि बिजाथिफोरखौ देरहाहोनांगौनि थाखाय दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा बायदि बायदि हाबाफारि लानानै बिसायख'थि फोसावदिंनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि असिलायैनो दिनै बिटिसि ब्यापनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव गोजोन आरो जौगाथायखौ मोनदांनायजों आरो फैबाय थानाय ल'कसभा बिसायख'थिखौ बरायनानै मोनसे गोलाव बाइक रेलि खालामनाय जादों। 14 नं चिरां दुवार ब्यापनि सिङाव थानाय आसाबारि बिसिडिसिनि लांगोनानिफ्राय दादगारिसिम बाइक हान्जा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। बे बाइक रेलिखौ बेखेवना होयो टिसिएलसिसिनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्म बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो इउपिपिएलनि दैदेनगिरि गणेश्वर बसुमतारी आरो ब्लकनि आफादगिरि बिद्दाव मोसाहारिजों लोगोसे गोबां इउपिपिएलनि मददगिरि बिथांमोनहा। दिनैहाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव जोङो नैबे आसाबारि एमबि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय लानानै जोंहा हाथिसार 2 नं खाग्राबारि गेवलां गेलेग्रा फोथारसिम मोनसे जोंहा गोजोन आरो जौगानायखौ मोनदांनायजों आरो फैगौ ल'कसभा बिसायख'थिखौ बरायनायजों मोनसे जोङो मटर साइकेल हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों। आरो जोङो बिनि गुबै थांखि आरो नोजोरा बेनो जे जोंहा ल'कसभा बिसायख'थिया बांद्राय सम गैला। जोङो मिथिनायाव फैगौ एप्रिल दाननि गेजेरावनो बे बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ। दा बेखौ नोजोर लाखिनानै जोंनि इउपिपिएल दोलोआ दिनैहाय बिटिआरखौ दिनै सरकार खालामगासिनो दङ। आरो बे सरकारनि गेजेरजों जथेस्थ' जोंहा रायजो राजाफोरखौ माखासे फोरमायनांगौनि जोंहा गोनांथि दङ। आरो जोङो नैबे जोंनि 1 नं क'क्राझार ल'कसभा समस्तिनिफ्राय जोङो इउपिपिएल दोलोआ एनडिएनि सासे बिजाथि आरो इउपिपिएलनिफ्राय सासे बिजाथि जोङो मोननो थांगासिनो दङ। दा बे बिसायख'थिखौ जोङो गोख्रों भाबै जोङो देरहासार खालामनांगौनि थाखाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ दिनै साखाफारा जानानै दङ। जोङो मिजिं खालामगोन, जोङो आसा खालामगोन जे थांनाय समफ्राव जोङो बिटिसि बिसायख'थियाव जोङो जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तिखौ जोङो देरहासार खालामनो हादों। आरो दिनैहाय जोङो सासे इएम जों मोननो हादों। आरो थांनाय 2021 मायथाइनि जाहा एमएलए बिसायख'थियाव जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तिनिफ्राय गोबां भट होनानै जोङो जोंनि आथिखालनि जोंहा एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ जों देरहासार खालामनो हादों। आरो जोंनि नैबे फैगौ ल'कसभा बिसायख'थियावबो जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तिनिफ्राय जायनाखि बिजाथि जागोन बे बिजाथिया एखे जोङो बयनिख्रुइबो बांसिन भट हरनो हागोन बेखिनि मिजिं जोङो आसा खालामनानै दङ। दा बेखायनो जोंनि ओनसोलाव थानाय गोबां जोंनि रायजो राजाफोरखौ जों दिनै मोनसे सांग्रांथिनि हाबाफारि जों लादों। जाहाथे फैबाय थानाय एमपि बिसायख'थियाव ल'कसभा बिसायख'थियाव साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे जोंनि बिजाथिनो जाहाथे भटखौ होगोन आरो बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै जोंनि इउपिपिएलनि बिजाथिया एनडिएनि बिजाथिया देरहासार जागोन जों बेखौ मिजिं खालामदों। दा बेखायनो जोङो न'खर न'खर इउपिपिएल, गामि गामि इउपिपिएल, सोहोर नोगोर गासैबो इउपिपिएल खालामनायनि थांखिजों आरो जोंनि बिजाथिखौ 100% गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनांगौनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ दिनै खावलायनो जोङो ओंखारबोदों। आरो आङो मिजिं खालामो साफ्रोमबो रायजो राजाया दिनै बेनि थाखाय सांग्रां जानानै दङ। जेब्ला भट फैगोन गावनि बेसेन गोसा भटखौ निस्सय जोंनि इउपिपिएलनि बिजाथि बिथांनो भट होनानै देरहासार खालामगोन आं बेखौ मिजिं खालामो। जोंनि नैबे समस्तियाव गासै 52,000 बारा जोंनाव बाहाय भटार्स दङ। दा बिनि गेजेराव जोङो 30,000सो भट जोङो बिनिफ्राय
जोङो भट दैथायनायनि बा भट मोननायनि थाखाय जों दिनै सांग्रां जानानै दङ आरो रायजो राजाफ्रा जोंजोंनो दिनै दङ रायजो राजाफ्रा जोंखौ मदद खालामगोन आरो जोंनि बिजाथिनो 100% भट होगोन आं बेखौ मिजिं खालामो।